ơi thua nó bớt blog bạn này đang học blog bạn ấy đang mình blog cái boss nè nó bị chủ cái khay nó Kugar babo thì khay này unik sasek sah na right question dia lekas nong na ऐसे फागली नि से रोल ला ना अरे देखे वाले सोई मिया किती तरी जागो ना गुना मथाय sabili नहीं दादी लायखांबाय आरो ना नायदो बिनि लुकखौ दा सुटखौ सोलिनोसै आरो ना ओमफ्राय दा नोंथांनि रलखौ जों होनोसै खोथानोसै आरो नोंथाङा एक्साइटेड ना जागोन लाहांनो बिबार गावदां थुलायदों खोमालाय मबाइलखौलाय मा लाखाखो आंनि भिडिअ खालामा दायो स्टेसन मालाय ब्लग खालामो दामथार दामथार ओइ माथो उफाय नों जेब्ला रलखौनो इखौनो गाखाबाय थालांखाय नोंखौ जानो थिनखादोंमोन आं आंहासो लासिं सिं अरजाया नुनाय राखावसिथ' बैसिम थांफागौमोन आङो आदा लांफादोना मानो बिदि बानायनानै लानांगौ हाला आङो थाबायनो आं बारनो हायालै मा खाखो मा खालामो इसको हाबा लायाबा नोंखौ माथो गोखा नै नों आंखौ हाबा लागोन लाया बुं हाबा लागोन ना लाया बुं मा हाबा बेलाय आगार लाया लाया हो नों बे नै नों आंखौ हाबा लागोन ना लाया बुं नों आंखौ हाबा लागोन ना लाया बुं मोनफैदों नों मा मोनफैदों आंखौ हो बेयाव मा मोनफैदों बेयाव मा फैदों होनना बुंदों नोङो मा मोनफैदों नों बाव मा मोनफैदों हो एसे गसंसो थांबाय आयै आयैसो होनदों दे आयै आं गोरों मा आयै कालार टिभियालाय बहा गोसोथि लिपस्टिक फुननाया जायाखिसै दां लेथ्रा बोराय दारि मोनलायलायनाय दारि गोनां